स' बियो जाहैबाय गुवाहाटीनि स्पर्ट्स शपिं मल बेवहाय खालि स्पर्ट्सनिल' बुस्थु मोनगोन स' नायलांबाय थादो भिडिअखौ सिङाव थांग्रोनि स' सिङाव मा मा दं आं देखायगोन स' बियो जाहैबाय स्पर्ट्सनि बाइसाइकेल बेवहाय गियार गोनां आरो गियार गैयै दङ साइकेलफ्रा स्टार्टिं प्राइसआ बेना लवेस्ट प्राइसआ 12,000 निफ्राय स्टार्टिं जायो 12,000 निफ्राय गासै आं बेवहाय प्राइस नुनाय बायदियै 1 लाख नैबे गोजौआ जाहैबाय हेलिकप्टारनि फांखा बेवहाय गासैबो हेलिकप्टारनि फांखासो आलायनानै दं बेखायनो माबायावनो बहुद बार फैयो आरोना बार नाङो बेवहाय खालि स्पर्ट्सनि साइकेल आरो स्पर्ट्सनि नांगौ मुवाफोरखौ बाव मोनजोबगोन आरो शपिं मल बेबो जाबाय स्पर्ट्सनि बाइसाइकेलाव सालायबाय गारोबा हेलमेट गासिबो दंजोबो मा नांगौ बाव गासिबो स्पर्ट्सनि बुस्थुफ्रा मोनजोबो आरोना गासिबो डिसप्ले खालामनाय दंजोबो नोंथांमोनहा खनसे थांनो हागोन बे शपिं मलाव स्पर्ट्सनि माबाफोर नांगौ जायोब्ला बेवहाय थांनो हागोन साइकेलफ्राबाव गिदिरफोरनिफ्राय लानानै उन्दैफोरनिसिम दङ साइकेला स' उन्दैफोरनिबो साइकेल दङ गासिबो स्पर्ट्सनि साइकेलखौ मोनजोबगोन आरोना उन्दैनियाव गिदिरनियाव गासिबो गियार गोनां आरो गियार गैयै गासिबो मोनजोबगोन आरो नैफोर जाबाय स्केटबर्ड गासिबो स्पर्ट्सनि दंजोबखायो नोंथांमोना जेब्ला थांगोन अब्ला नुनो मोनगोन गासिबो स्पर्ट्सनिनो बुस्थु दंजोबो जिमनि हक मा नांगौ गासिबो दंजोबो आरोना आरो बेफोर जाबाय गासिबो स्पर्ट्स शु 2,400 निफ्राय 499 निफ्राय स्टार्ट जागोन आरोना बेफोर जाबाय स्पर्ट्स बेग गासिबो दंजोबो बावनो डिसप्ले खालामनाय दं स्पर्ट्स बेग दं आरो गासिबो रोखोमनि बुस्थुआनो दंजोबो आरो आरो नैफोर जाबाय फोल्डिं चेयार स' अबेबा केम्प थांनाय एबा ट्रेभेलिं माबाफ्राव केम्प थांनायफ्राव बेफोर गासिबो दंजोबो आरोना बेफोरनि जिनिसफोर बेफोरो फोल्डिं चेयार दं टम्बल दं गासिबो दंजोबो आरोना स' नैबे जाबाय केम्प टम्बु बिनि प्राइसआ 2,499 आरोना सिंगेल प्लास डुवेलबो जायो नैबे जाबाय चेयार बेफोरनि स' दिनैनि भिडिअ'आ बेनोसै
Thank you for watching, guys.